जों बयबो मिन्थिगौ केन्सार बेरामा जोबोद गिख्रंथाव बेराम। बेराफारसेथिं केन्सार बेरामा मोनफ्रोमबो बोसोराव जोबोद गोख्रै बारायबोगासिनो दङ। जोंनि आनहेल्दि लाइफस्टाइल आरो गाज्रि मुवा बेसाद जानाय लोंनायनि थाखायनो जोंनियाव केन्सार बेराम जानायनि सम्भावनाया बाङो। केन्सार बेरामा देहानि जेखि जाया अंगआवनो जानो हागौ, स्किननिफ्राय लानानै लिभारसिम आरो गोदोनानिफ्राय लानानै किडनिसिमबो जानो हागौ। बेबादिनो उदैयाव केन्सार बेराम जानायाबो गोबां बिबाङै बारायबोगासिनो दङ। उदैयाव जानाय केन्सार बेरामा जोबोद गिलु-बालु, मानोना गोबां सुबुंफोरनि उदैनि केन्सारखौ जागायजेननायाव एबा फार्स्ट स्टेजआव मोनथिनो हाया। जोबोद गोबावजोंसो मोनथिनो हायो एबा लास्ट स्टेजआवसो मोनथिनो हायो। जायनि थाखाय बेरामिखौ डाक्टराबो सोखानो गोब्राब जायो। ओंखायनो बेरामि सुबुंफोरा गावनो गावनि देहायाव जानाय समस्याफोरखौ नोजोर लाखिनो नांगौ आरो गावनो उदैनि केन्सारनि लैखोनफोरखौ सिनायनो नांगोन। जेरै फुंनि समाव बाथरुमाव थाङोबोला मोननैसो लैखोन नुनो हागौ उदैयाव केन्सार जायोबोला। फै अब्ला मोनथिनानै लानि उदैयाव केन्सार जायोबोला मा मा सिम्पटम्स एबा लैखोनफोर नुनो हायो। केन्सार बेराम जायोबोला जागायजेननायावनो इनडाइजेसननि समस्या जायो। उदैयाव गेस जानाय आरो ब्लिडिं जानायाबो स्टमाक केन्सारनि मोनसे सिम्पटम्स एबा लैखोन। हरखाबै उजुन खमायनायाबो स्टमाक केन्सारनि मोनसे लैखोन। ओंखाम उखैयै जानायाबो स्टमाक केन्सारनिनो मोनसे लैखोन। फुंनि समाव गोब्राबैनो उदै सानायाबो मोनसे लैखोन। खिजों लोगोसे थै फैनायाबो स्टमाक केन्सारनिनो मोनसे लैखोन। बैफोर लैखोनफोरा नोंनियाव नुजाथियोबोला ध्यान होआलाबानो दाथा, गोख्रै डाक्टरनियाव थांनानै नायजाहैनांगौ। उदैनि केन्सारा उदैयाव टिउमार जानायनिफ्राय जुरिजेनो। बे टिउमारा थाबैनो उदै सिंनि गुबुन गुबुन बाहागोआव गोसारलाङो। ओंखायनो उदैयाव जानाय टिउमारखौ सम थानायावनो सोखानायनि बेबस्थाखौ खालामनो नांगौ। उदैयाव केन्सार जानायनिफ्राय बासायनायनि राहाया मा? जुदि नोंथाङा स्टमाक केन्सारजों सोमोन्दो थानाय लैखोनफोर मोनदांनो हायोबोला थाबैनो डाक्टरनियाव नायजानांगौ। जाय फेमिलियाव सिगांबो सोरबा सासेया केन्सार बेराम जाखांबाय, बिसोर बायदि नखरनि बयबो बांद्राय साबधान थानो नांगौ आरो केन्सार बेरामनि लैखोनफोर नुजाथियोबोला ध्यान होआलाबानो थानो नाङा। जौ लोंनाय आरो बिरि सिगारेट सोबनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। जांक फुड आरो फास्ट फुड जानायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ, मानोना बेफोरबायदि फुड्सआव बायदि केमिकेल मिक्स खालामो, जायनि थाखाय स्टमाक केन्सार जानायनि सम्भावनाया बाङो। हेल्दि आदार जानो नांगौ आरो फिजिकेलि एक्टिभ थानो नांगौ। जोबनायाव आसा खालामो बयबो गाव गावनि देहाखौ जोथोन लाखिगोन आरो नोंथांमोन बयनिफ्रायबो अननाय मोनगोन होननानै।